दा दिनैनि जेनाखि जोंनि बे प्रेस मिटआ आङो मोनसे दैदेनगिरि बा लिडारनि सोमोन्दै आङो बुंनो सानदों। दिनै जोंनि बर' हालामनि जेनाखि दैदेनगिरि बा बिटिआरनि जेनाखि दैदेनगिरि बा जोंनि जाथिनि जेनाखि दैदेनगिरि, दा बे बर'नि जेनाखि दैदेनगिरि बेयो इंलिसनिफ्राय फैनाय लिडार आरो दस्रानिफ्राय फैनाय आं बेखौ बुंला, खिन्थु आं लिडारखौ आं बुंग्रोनोसै इंलिसनि। लिडार 6टा लेटारजों जानाय लिडार। एल लिभिं बा लिडिं इंलिशाव, बेनिफ्राय इ माने इन्थुजियाजम, ए माने एटिट्युड, डि माने डेइलि, इ माने एग्जाम्पल, आर माने रिलेशनशिप। दा बुंनो थाङोब्ला लिडार माने एखेबारे गुदियावनो जों एखेबारे ओरैबायदि जों मोनसे गोथां मोजां दैदेननाय। बेनिफ्राय इन्थुजियाजम माने जोङो हाबिला बा मोनसे एखेबारे मोजां मावनाय, जोंनि जेनाखि एखेबारे इनारजेटिक मोनसे दर्शन थानाय, भिजन थानाय। बेनिफ्राय मा एटिट्युड माने आखल आखु। बेनिफ्राय डेइलि सानफ्रोमबो, दिया, इ माने एग्जाम्पल, उदाहरन बा उपमा। बेनिफ्राय आर माने रिलेशनशिप। माने जोंनि दैदेनगिरि होनना बुङोब्ला दिनै सासे आं ससियेल वार्कार, आंबो सासे दैदेनगिरि। आंनि थाखाय, आंनि न'खरनि थाखाय, समाजनि थाखाय, देशनि थाखाय। बेनिखायनो आङो आंनि मेगनजोंसो आङो नायनानै आङो थाबायो। दिनै सोरबा दैदेनगिरिया है बे गोसोमबा, बे गफुरखौहाय आङो गफुरसो होनगोन, गोसोमबा आंखौ फोथायनाय नङा। थिग बेबायदिनो आं खावलायदों जाहैबाय जोंनि जाथिखौ स्पेसियेलि दिनै जोङो गावनि मेगनजों जोङो थाबायनाया गोनांसै। आरो मोनसे लिडारनि सोमोन्दै आं बुंनो सानदों, दिनै जोंनि बर'लेण्ड हालामनि लिडारफ्रा ओरैबायदि माने आङो दुखु मोनदों आरो एसे। जोंनि दैदेनगिरिखौ आं बुंनोसै, गाज्रि मोननो नाङा। दिनै जोंनि MP बा MLA EM जोंनि फांसनफ्राव, जोंनि मिटिंफ्राव मोनसे आदा आगै होननाय मोनसे मेथाइफोर खननानै सोरबाथ' लोंनानैसो खनबावो। दा बे खननानै मा फोरमायनो सानदों जोंनि बिदा फंबायखौ, जोंनि बिमा बिफाखौ, जोंनि बिब' बिनानावफोरखौ, जोंनि बे जाफुनाय लाइमोन, फैगौ लाइमोनफोरखौथ' जोङो फोरोंदोंसो बेफोरबायदि गाज्रि मेथाइ खननानै। दा बेनिखायनो जाहाथे जों बेफोरनिफ्रायबो जों गोजानै थायो। आरो एसे हल जोंनि जेनाखि बिटिआरनि जेनाखि दैदेनगिरिफोर, जोङो खौसे जानायाथ' गोनांखा। आङो थांनाय समावबो आं बे बाथ्राखौ बुंदों। बेनिखायनो दिनै जेनाखि बे मेइन प्रेसनि उद्देश्यआनो जाहैबाय दिनै मोजाङै जोङो दैदेनगिरि जानाय, जोंनि समाजखौ फोसाबनाय। आं बेयावनो गोहोम खोख्लैनाय आं बाथ्राखौ बुंबाय आरो। बर'नि दैदेनगिरिफोरखौ आङो हारि हिसाबै आरो जोंनि जेनाखि बिटिआर बा बिटिआरआव जेनाखि जोंनि सुबुंफोर दङ, गासैखौबो मोनसे जोङो आखायाव लानानै जोंनि मोननांगौखौ लानानै बा जोंनि गासैबो मोनथायखौ लानानै जुदि जोङो रुजु रुमु जुदि जों रायजो खुंनो हायोबा आं बेखौसो लुबैयो जाहैबाय आरो। जोंनि मोनसे मा बुङो, जोंनि एखेबारे गावनि जेनाखि नंखायखौसो जों फोरमायना लानाय, जों जेसेखि बिदि बुङा मानो गावजों गाव जेबो लाब गैया आरो। दा बेनिखायनो आं दहाय जेरैबायदि बुंदों लिडार्सनि खोथा, एखेबारे लिडार्स बे 6टा जेनाखि लेटार दं, बे लिडार्सनि एब्रिभिएसन ओरैबायदि मोजांखा। माने जोंनि लिडारफ्रा ओरैबायदि जानांगौ एखेबारे गोथां, एखेबारे बेनिफ्राय मा होनो हाबिला मोजांनि थाखाय जोंनि आखल आखुजों, बेनिफ्राय दैलि जोंनि जिबनाव उदाहरन उपमा सोमोन्दोआव नैबे लिडार्सआवनो जों गोथौयै जुदि सिन्था खालामोब्ला जोंनि बे साइक'लजिजों, जोंनि बे खर'जों जों बेखौनो मोनदांनो हायो आरो। बेनिखायनो जोंनि जेनाखि लिडारफोरनि दिनै गावजों गाव दुसिलायनाय बे एखेबारे बे जानो नाङा। आरो बेनिफ्राय जोङो गोजानाव थानांसिगोन। आरो मैयासिमनिखौ जों बावनांसिगोन दै एक्सुवेलि। जुदि मैयासिमाव जोङो एखेबारे हाग्रा बारियाव एखेबारे जोङो समयसाजों दङमोन, बा गोरान मरुभूमि जोंनि प्रब्लेमफोर जों दङ, जेब्लासिमनाखि जों बेखौ बावगारनाय नङा, फरगिभ एन्ड फरगेट बेखौ जुदि लानानै जुदि जों गोदान जुदि सानाबा, बै हाग्राबारियाव जोङो मालाबो लामा बानायनो हानाय नङा। आरो मरुभूमि गारानोबो जों मालाबाबो एखेबारे दंग' दै बोहैनो हानाय नङा आरो। बाथ्रायाव बे दं आरो। बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो, जों बावगारदिनि मैयासिमनिखौ, बेनिफ्राय गोदानै एखेबारे गावनि सार्थखौ गारनानै जोंनि फिउचारनि, जोंनि जाथिनि, जोंनि जोलैनि मोनसे बेनिफिटखौ नायनानै जोङो एखेबारे बुंलायनो नांला बिदि गावजों गाव। बेनिफ्राय जों ज' जादोनि खमा होलायनाय, आं बेखौसो बुंगोन। बुंनायनि सिगां आं एसे एकर्डनि सोमोन्दै आं बुंनोसै। जोंनि सिगांनि जेनाखि एकर्ड आन्दलन जायै जायै 91आवहाय जोंनि आबसुनि ओरैबायदि बे समाव साइकेलमोन दै। आंबो केम्पेइन खालामनायाव बिदि जायगा जायगायाव आङो भाषा मोनथामनि आङो बुंदों, सावथालनि बुंदों, बर'नि बुंदों, बेनिफ्राय आसामिसनि बुंदों। देरहाजोबदोंबो गोबांथार। आरो आं मिथिगौ गसाइगावआव बे समनिफ्रायनो जोंनि बर'आ दिनैसिमबो MLA जादों, नङाब्ला दस्रानि आखायावसोमोन। बेनिफ्राय बे 91निफ्राय जोंनि माखासे MLAफोर
आरो बेनिफ्राय जिनाखि ब्रिगु पकन दंमोन बे समाव निउ एजिपि नि बियो जोंनि एमएलए फोरखौ लांनानै गोजौ लेभेलाव रायज्लायनानै 1993 आव फेब्रुवारियाव मोनसे डाइरेक्ट फन जोंहाय हितेशरखौ फन खालामनानै बिदि मोनसे एग्रीमेंट जादों बिएसि आरो बेनि उनावहाय जोङो बिटिसि 2003 आवहाय बिटिसि जों मोनबाय बिटिसि आव गोबांथार डेभेलप जादों आङो गाज्रिखौ बुंनाय नङा आं मोजांखौ बुंगोन जेनाखि लामानि कानेक्टिभिटी आरो गोबांथार गारि गैयिफोर गारि जाबाय डेभेलपमेन्टआ जादों निश्चय आं गाज्रिखौ बुङा गाज्रिबो दङ खिन्थु बिनि उनाव थर्ड जेनाखि जोंनि एकर्ड पिस एग्रीमेंट होननानै बुंदों बावैसो 2020 नि 27 जानुवारियाव जानाय आङो बे बिटिसि नि जेनाखि एग्रीमेंटखौथ' आङो गाज्रिनो बुंगोन आं बेयावनो चेप्टार क्ल'ज खालामगोन आं रायज्लायनो गोसो गैया आरो जानांगौ ओरैबायदि जानांगौमोन बिएसि जाबाय बिटिसि जाबाय लास्ट एखेबारे माने कमप्लिट फुल फ्लेजेड जानांगौमोन आरो नमसा बिसो आरो खिन्थु बेखौ जों जानो हायाखै बेनिखायनो आं गोजोननाय गैया आरो पिसि कर्टआव गोजोननाय गैया बे एखेबारे पिसि कर्ट नङा बेयो